बयनिख्रुइबो बोलोग्रासिन जोंनि फोरबो इसोरा बाख्नाय जाथों। आरो नैथियाव साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आंनि अननाय, गोजोननाय, गाहाम हामलायनायखौ फोरबो जिसुनि मुङाव जासिहरग्रोबाय। बयनिसिमबो गोजोनथों। ख्रिस्ट' सिबियारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, जों दिनै सोलोंगोन जबनि 28 अयदा 28 पदआव इसोरा जों साफ्रोम सुबुंखौ मा बुंदों जों फरायनि। इसोरा मानसिफोरखौ बेबायदि होनबाय, गियानि जादो, नोंसोरो फोरबोखौ खुलुमथारदो, बुजिदो, नोंसोरो इनायनिफ्राय एरखेदो। गियाननि बिसय दान्दिसे इसोरनि बोसोनखौ सोलोंनि। ख्रिस्ट' सिबियारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, जों गियानि जानोब्ला मा खालामनो नांगौ? जों फरायनि बाइबेलनि बोसोना मा बुङो। बोसोन बिजाब 21 अयदा 30 पदआव बेबादिनो लिरनाय दं। फोरबोखौ नागारनानै मानसिया गियानि, मेलेम गोनां आरो बिजिरनो हानाय जाथारनो हाया। बेखायनो दाबिद राजाया बुंदों 111 नाम्बारनि 10 पदनि एआव, फोरबोखौ गिनायानो आखलनि गुदि। आरो सलमन राजायाबो बेखौनो बुंदों। बोसोन बिजाबनि 15 अयदा 33 पदनि ए आरो बोसोन बिजाब 1 अयदा 7 पदनि एआव, फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। बेखायनो सलमन राजाया गावखौ गियानि राजा आरो आखल गोनां आरो राजा जानो थाखाय इसोरनियाव आरज खालामदों, इसोरनियाव बोर बिदों। 2 इतिहास 1 अयदा 10 पदआव नायोब्ला नुगोन। आरो बे गियानानो सलमन राजाखौ गोबाव फोथांनानै लाखिदों। मानोना गियानिनि थाखाय गियानानो प्राणनि दैमु। बोसोन बिजाब 16 अयदा 22 पदनि एआव नायब्ला जों नुगोन। आरो जों फरायनानै नायबावनि बोसोन बिजाब 4 अयदा 6 पदनिफ्राय 9 पदसिमाव, गियानखौ दानागार, बिनो नोंखौ बेंगोन, बिखौ अन, बिनो नोंखौ बासायनानै लाखिगोन। नोंनि मोननो गोनांनि गेजेराव गियानानो मोननो गोनांसिनथार। गियाननिफ्राय नों जेखौ मोनबावो बेखौ बिजिरनानै नायदो। गियानखौ बुथुमनानै लादो, बेनो नोंखौ महान खालामगोन। बेखौ दाम गोसाथार होननानै नाजावनानै लादो, बिनो नोंनो मानखौ लाबोगोन, बेनो नोंनि महिमा गोनां खोरथि जागोन। बोसोना बुंबावदों, नोंसोरो फोरबोखौ खुलुमथारदो। जेब्ला इसोरा मसेजों रायज्लायनानै बुंदोंमोन ओंखारलांनाय 20 अयदा 3 पदआव, नोंसोरो आंनि बाहेरे गुबुन मोदायफोरखौ दाखुलुम। आरो बे हुकुमानो 10 हुकुमनि गिबिसिन हुकुम। बेखायनो बाइबेलनि बोसोना जोंखौ बुंदों 1 सामुएल 12 अयदा 24 पदआव, फोरबोखौ गिदो, बिखौ बिसास खालामनानै गोसो मानिजों खुलुमदो। नोंनि लागै बिनि गेदेर खामानि मावनायखौ गोसोखांदो। आरो उपदेशगिरिनि 12 अयदा 13 पदनि बियाव नायोब्ला नुयो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजि जाबाय।
बेखायनो खृष्टनियाव अनलायग्राफोर, इसोरखौ खुलुमदो, बिखौ दाव दाव खालामदो, बिनि गासै हुकुमफोरखौ फालिदो। जोबथारनायाव बुंबावदों, आरो नोंसोरो इनायनिफ्राय एरखेदो। इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों। बोसोन बिजाब 22:8 नोङो इनायनि बेगरखौ फोयोब्ला संहार जागोना रज'गोन, आरो मालायनि इनाय खालामनायावनो नोंनि खामानिया जोबहैगोन। खृष्टनियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, दाबिदा बेखौनो बुंदों गितफोरनि 1:1 बि मानसिया साबायस जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै। खृष्ट सिबियारि लोगोफोर, इनायनिफ्राय एरखेदो, गियानि जादो, फोरबोखौ खुलुमथारदो। इसोरनि गेदेर अननायखौ जों बयबो नाजावनो मोननाय बादि। दिनैनि सुंद' इसोरनि गाहाम रादाबखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। जिसुनि मुङै आमेन।